Friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel I hope नोंथांमोना बयबो मोजां दङ। गोबांथार ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ जे HSLC एबा क्लास 10 पासनि फाइनाल रिजाल्टआ 10 एप्रिलाव मोनगोन ना मोनमारा। दा बेनि सायाव ससे भिडिअ क्लिप गोबांथार भाइरेल जागासिनो जेराव मामाया बुंदोंमोन माखासे इलेक्शननि केम्पेइन खालामनायाव। दा नोंथांमोना नंगौना नङा गोबांथार कमेन्ट्स खालामदों। दा बेनि सायाव जों सावरायगोन जे रिजाल्टआ फैगोन ना फैमारा आरो HS फाइनाल रिजाल्टआ फैना फैया आरो 10 पासनि रिजाल्टखौ जों बोरै नायगोन बिनि सायाव नोंथांमोननो फोरमायगोन। दा सिगाङावनो मोनसे बाथ्रा गिबियावनो बोर्डनि नामा चेन्ज जानानै ASSEB खालामबाय एबा आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड खालामबाय जेराव जों सिगां SEBA मोनदोंमोन। दा बे टाइपनि चेन्ज खालामनानै ASSEB नोंथांमोना बेवहाय मोननो हादों। जेरै जों HS लेभेलावबो ASSEB थायो थिग बेबादिनो माने चेन्ज जाबाय थायो समजों लोगोसे। नाथाय बे जेबो मेटार नङा। दानि जों बाव नायोब्ला नोंथांमोननि माखासे डाटाखौ नायोबा तो बेसेबां नोंथांमोननि डाटाखौ नायोबा जों बावनो मोनबाय थागोन। लोगोसे रिजाल्टखौ जों माबोरै चेक खालामगोन जुदि 9 एप्रिलाव इलेक्शन दङ। 9 एप्रिलाव इलेक्शन दङ। इलेक्शना जुदि मोजां थाङोबा रिजाल्टआ 10 एप्रिलाव होनोबो हागौ आरो होआबो जानो हागौ। नाथाय बियो फिक्स नंथ'वा। अफिसियेल नटिस दासिमबो गैया। अफिसियेल नटिस होगोन रिजाल्टनि बागै नाथाय बेखौ भार्बेलि ओरैनो जेनेखि एक्स CM होननांसिगोन बिथाङा बुंनायसो। दा सरकारा सोर फैया बे उननि बाथ्रा बाव। दा बेखायनो दा बर्तमान जोंहा सरकार दायो गैथ'वा। अके नाथाय नैबे HSLC फाइनाल रिजाल्टआ जायखिजाया सरकार थानाय थाइजों मेटार नङा 100% रिजाल्ट ओंखारगोन। ओरैनोथ' जों सिगाङाव मोननाय बादिब्ला मेआवसो मोनोमोन। दा एप्रिलाव जुदि होयोबा मोजांनि बाथ्रा। होबाथ' स्र' जागोन नाथाय समजों लोगोसे बेखौ बुंनो हासिगोन। दा डाइरेक्ट बुंनो हाया रावबो बावहाय 10 एप्रिलाव होमारगोन होननानै मानोना अफिसियेल नटिस गैया। बेखौ गोबांथार कमेन्ट्स खालामदों बेखायनो मोनसे भिडिअ खालामना क्लियार खालामबाय। आरो जुदि रिजाल्ट होयोबा जों माबोरै नायगोन चेक खालामगोन। result.6 बावहाय नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हायो बाव क्लिक खालामबा। दा बावहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि अपेन जागोन आरो गोबांथार रिजाल्ट वेबसाइट ओंखारगोन। रिजाल्ट वेबसाइटआ लासैनो ओंखारबाय थागोन। दा नैबे 6आव नोंथांमोना मा नैबे 6आयावनो मोननैबो टाइपनि रिजाल्टखौ जों मोननो हागोन। बेनो जाबाय मोनसेया क्लास 10नि मोनसेया 12नि एबा मोनसे HSLC फाइनाल आरो मोनसे HS फाइनाल। दा नों माखौ नायनो जेब्ला 10 एप्रिलाव नोंनि रिजाल्टआ नायनोब्ला नैबावहाय जोङो क्लिक खालामनांगोन आरो हमना ला लास्ट सप्ता एप्रिलाव HS होयोबा जों बाव क्लिक खालामनांगोन। दा जोङो नैबाव नायग्रोनोसै बेनो जाहैबाय जोंहा क्लास 10आव क्लिक खालामबाय। दा क्लास 10आव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बावहाय लडिं जागोन आरो बै टाइमाव ओरैबायदि बिजि जागोन। बेखायनो मोनसे बाथ्रा नोंथांमोना मोनसे एप्स दङ एप्सखौ डाउनलड खालामनानैबो नायनो हायो। दा नै रिजाल्टआ टु बि एनाउन्स सुन माने डेटखौ बावहायनो नोंथांमोना अफिसियेलि बाव आपडेट जागोन जेब्ला रिजाल्ट डेटआ फिक्स जामारो। दासिम आं भिडिअ खालामनाय टाइमाव जाथ'वाखै नाथाय थाबैनो बियो जागोन जुदि 10 एप्रिलाव होमारोबा। दानिया रिजाल्टखौ नायनोबा थ' नोंथांमोना रिजाल्टखौ नायनोबा नैबावहाय मोनसे डाउनलड ASSEB अफिसियेलि बे मोनसे लिंक दङ माने एप्लिकेसन दङ। थ' बेखौ क्लिक खालामबानो प्ले स्ट'राव डाइरेक्ट नोंथांमोना पर्टेलखौ मोनगोन आरो नोंनि रिजाल्टखौ नोङो नायनो हागोन। दा जों बेयाव क्लिक खालामबा डाइरेक्ट नोंखौ प्ले स्ट'राव लाना थांगोन। नै बिनिफ्राय बेखौ इनस्टल खालामनानै नैबे लग'खौ इनस्टल खालामनानै ASSEB रिजाल्टस बेखौ डाउनलड खालामबाथाय बाव नोंनि रल नाम्बारखौ होनाय लोगो लोगो रिजाल्टखौ नायनो हागोन। दा बेखौ नेथ'दो नोंथांमोना इनस्टल खालामनोबा लिंकआ दङ डिसक्रिपसनाव। बेनिफ्राय 10 एप्रिलाव 10 AM आव होयोब्ला एबा 9 AM आव होयोब्ला बेनिफ्रायनो डाइरेक्ट जोङो HSLCनि रिजाल्टखौ नायनो हागोन।